गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लाग्रोबावबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोबोद इम्परटेन्ट टपिकनि सायावहाय भिडिअखौ लानानै फैदों। बे इम्परटेन्ट टपिकआनो जादों जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोरैनो सांग्रां जानो गोनां। दा आं साननैसो सिगाङावहाय कार्बि आंलंनि जाथायखौ लानानै नोंथांमोननि सिगाङावहाय मोननै भिडिअ आपल'ड खालामखांबाय। नोंथांमोननि सिगाङाव आं आंनि भिडिअआवहाय कार्बि आंलंआव गुबुननिफ्राय हाबफैनाय सुबुंफोरा माबायदियै दादागिरि खालामनानै बैयावहाय थानाय थागिबि सुबुंफोरखौनो होखारदोंमोन एबा चाइनिज ग'बेक बायदि स्ल'गानजोंहाय धरना खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेखौ लानानैनो आं सिगांनि भिडिअआवहाय बिटिसि एबा बिटिआरआवबो बेबायदि थासारिया जानो थांगासिनो दं होननानै आंनि सिगांनि भिडिअआवबो रायखांखांबाय। थिग बेबायदिनो बिटिसि एबा बिटिआरआवबो बेबायदि थासारि जानो थांगासिनो दङ, बेखौ नुनो मोननाय जादों। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेनि सोमोन्दैनो फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा नोंथांमोना बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों कार्बि आंलंआव माबायदि दुंहाव थासारि सोमजिदों बेखौ बयबो नुनो मोनखाबाय जानांगौ। गुबुननिफ्राय हाबफैनाय सुबुंफोरनि अयथासार खालामनायनि जाउनाव जाय जायगायाव गुबुनारिफ्रा हाबफैदोंमोन बै जायगायावहाय थागिबि सुबुंफोरा गुबुन जायगायाव थाहैनो गोनां जादों, जायनि थाखाय बैयावहाय थाखानाय सुबुंफोरनि सुबुं अनजिमाया खम जालांनो हमदों। बेखौ लानानै कार्बि आंलंआव साननैसो सिगाङाव गोबां दुंहाव थासारि जानानै थांबाय। थिग बेबायदिनो दायो बिटिसिआव बेबायदि थासारिया जानो थांगासिनो दङ। दा माबायदि बेबायदि थासारिया जानो थांगासिनो दं होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनि। निसान ब्रह्म बिथाङा गावनि इउटुब चेनेलाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन, जेराव बिथाङा क'क्राझाराव थानाय नाराबारि ओनसोलाव गिदिंनानै बांलादेशनिफ्राय हाबफैनाय बांलादेशि सुबुंफोरा माबायदियै क'क्राझारनि नाराबारि ओनसोलाव थानो लादों बेखौ बिथाङा बैसोरनि थानो लानाय जायगाफोरखौ दिन्थिदोंमोन आरो बैसोरनि सुबुं अनजिमाया माबायदि बांबोगासिनो दङ बेखौ बिथाङा गावनि इउटुब चेनेलावहाय आपल'ड खालामदोंमोन। नोंथांमोना बेखौ नायाखैब्ला अजि निसान ब्रह्म इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन। दा बिथाङा गावनि इउटुब चेनेलावहाय बिटिसिनि क'क्राझार ओनसोलाव माबायदियै बांलादेशिफोरा थाफैनानै गावसिनि सुबुं अनजिमाखौ बांहोदों आरो बिसोरो माबायदि जायगाखौ दखल खालामनानै लाफैदों बिथाङा गावनि इउटुब चेनेलावहाय गुवारै फोरमायनानै होदों। दा निसान ब्रह्म बिथांनि बांलादेशिफोरा क'क्राझारनि नाराबारि ओनसोलाव माबायदि थाफैनो लादों आरो बैनि जायगाफोरखौ माबायदि दखल खालामनो लादों बेखौ लानानै निसान ब्रह्म बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ बुंदोंमोन। दा बेखौनो लानानै मुस्लिमफोरनि मोनसे आफादा निसान ब्रह्म बिथांनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर थिसनदों। मानि थाखाय एफआइआर गथायदों होननानै बुङोब्ला निसान ब्रह्म बिथाङा क'क्राझारनि नाराबारि ओनसोलाव आयेन बेरेखायै बांलादेशि सुबुंफोरा थाफैनो लानायखौ भिडिअ बानायनायनि हेंथायै मुस्लिमफोरनि मोनसे आफादा क'क्राझार पुलिस थानायाव निसान ब्रह्म बिथांनि हेंथायै एफआइआर थिसनदों। दा बेखौ जों नोजोर होयोब्ला बयबो सांग्रां जानाया गोनां आरो निसान ब्रह्म बिथांजों जों बयबो खौसे गसंथानायनि गोनां। मानो होननानै बुङोब्ला गुबुन जायगानिफ्राय हाबफैनाय इलिगेल मानसिफोरा थागिबि सुबुंफोरनि सायावहाय बेबायदि हेंथायै गसंथानायखौ जों नुनो मोनदों। दा बेवहाय जों बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाया गावबा गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय निसान ब्रह्म बिथांनि हेंथायै गसंथायोब्ला बेयो जोबोद दुखुनांथाव जागोन। जोंनि गावजों गाव गोरोबलायैनि थाखायनो गुबुन हारिफोरा जोंनि बर' हारिखौ नारसिननो गोबां सोलो मोनदों। दा एगजाम्पल हिसाबै बुंनो थाङोब्ला थांनाय साननैसो सिगां सासे बर' आइजोआ आदिबासि हारिनि सुबुंफोरखौ एसटि दाबिनायनि सायावहाय माखासे बाथ्रा बुंदोंमोन। दा बेखौ जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा बै आइजोजों मदद होफैयालासिनो आदिबासि हारिनि सुबुंफोरजोंसो हेफाजाब होनानै बै आइजोखौ गोबां नारसिननायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो जों दायो निसान ब्रह्म बिथांजों जों बयबो खौसे गसंथानानै दिन्थिनांगोन। मानोना निसान ब्रह्म बिथाङा बिटिसि ओनसोलाव माबायदि बांलादेशि सुबुंफोरा आयेन बेरेखायै थाफैनो लादों बैखौ गावनि इउटुब भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होदों। दा बेखौनो लानानै आयेन बेरेखायै थाफैनाय मुस्लिम सुबुंफोरा निसान ब्रह्मनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर थिसनदों। बेनिखायनो जों बैसोरनि हेंथायै खौसेयै गसंथानांगोन। जों बे समाव गावजों गाव समाजारि बिजोंनि गेजेरजों नांलाय खमलाय खालामनायनि सम नङा। मानो होननानै बुङोब्ला निसान ब्रह्म बिथाङा बिटिसिआव थानाय थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों सांग्रांथि जानो खावलायदों। बेनिखायनो जों निसान ब्रह्म बिथांजों खौसेयै गसंथानांगोन। दा निसान ब्रह्म बिथांखौ क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनायनि हेंथायै बिटिसि सरकारा माबायदि राहा लागोन बेयो साननो गोनां। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।